हागोन नै बे अखा हागासिनो दं नै गथ'फ्रा मोसौ लायगासिनो दङ नै नायदो लोगोफोर माबायदि अखा हादों नै दा मोसौफोरखौ लायनानै होफैबाय गलियाव नै दा मोसौ लायनायनि बिदि गन्डगल जादों नै बे गथ'आ मोसौखौ बुथारनो नागिरदों मोसौ लायनांबाय अखा हानायखायनो बिदिनो रागजोंनो आरोना उन्दैफोर जाहैबाय माथो बुंबावनो रागजोंनायालाय थाखायो नै बिदि अखा गोलैगासिनो दं बिराद अखा हादों जोंनि साइडजों मा दासो दैज्लां बायदि अखा हालाबायखो बुजिनो मोनला आंबो दासो दैज्लां बायदि हागासिनो दं लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना एसे इउटुबनि गेजेरजों फोरमायनानै लाहर कमेन्ट खालामहर बिदिनो अखा खेबदों गोबां सिन्था जानानै दं नै बिनानावा थाखा फैसानि ना मानि जाखो अखा हानायजों दुखु जानायजों नुदों नै नाहरसाय एसे मानि टेनसन नायदो नै लोगोफोर अखा हानाया माबायदि हागासिनो दं दिनै हरावबो नगाव सिजादों सारअन्थाइजों बरफनि अन्थाइ गिदिर गिदिर गोग्लैदोंमोन हरावबो दंफां लाइफां बिलाइफ्रानो सिरिजोबदों नै बिराद अखा हागासिनो दं दाबो अखा नागारा दासो दैज्लां जानाय बायदि जादों मा जाबावगोनथाय दिनफ्रानो